खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बियो जोंनि इउनिभार्सिटी, जोंनि प्रपार्टी, बियो बिथांनि बिफानि सम्पति नङा। थारैनो बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर ओनसोलाव गंसेल' इउनिभार्सिटी दं, जेराव बियो क'क्राझाराव दं, जाय बर'फोरनि गोबां सोमावसारनाय आरो थै बावनानै मोननाय मोनसेल' मुलुगसोलोंसालि। नाथाय बे मुलुगसोलोंसालिखौनो आथिखालाव सोरबाया बाहायनानै गावनि गोसो बायदि सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों आरो बायदि रां जाख्ल'नायनि अजद ओंखारगासिनो थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो दायो बड'लेण्ड इउनिभार्सिटीनि गाहाय भाइस-चान्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंह बिथाङा दायो गावनि गोसो बायदि खामानि मावनानै इउनिभार्सिटीखौ दुंहाव थासारि सोलिहोगासिनो थानायखौ मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बेबायदि बिथां लादु सिंहआ बायदि खान्थि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय हमजाखांबायबो। नाथाय सिरियै रावबो मिथिस्लाबै कर्टनिफ्राय बेल लाबोखुमानानै दायो सिरियैनो इउनिभार्सिटीआव हाबा मावगासिनो दं होनना मिथिदों। जाय बाथ्राखौ मिथिनो मोननानै दायो दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादु सिंहखौ इउनिभार्सिटीनिफ्राय होखारनांगौनि थाखाय बिथांनि हेंथायै सोमावसारनाया गोख्रोंसिनै जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव मैयाबो मोनसे धर्ना हाबाफारिनि गेजेरजों आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला सप्तासेनि गेजेरावनो लाइस्राम लादु सिंहखौ इउनिभार्सिटीनिफ्राय होखारनांगौ, नङाब्ला फैगौ 1 आगस्टनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटीआवनो थानानै जोबनो गैयै सोमावसारनाया जागोन होननानैबो गोख्रों रावजों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। 132थि डुरान्ड काप जोलुर बादायलायनायनि ट्रफिखौ मैया क'क्राझाराव अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण सुब्बे बिथाङा बेखेवना होनाय जाबाय। थारैनो जोंनि ओनसोला जोलुर मोजां मोनग्रा आरो अनसायग्रा मोनसे ओनसोल। बेखौ नोजोर बोनानैनो देग्लाय बड'लेण्डनि बिखायाव जारिमिनारि सोरजिनो थांदों। नंगौ, भारत एबा एसियानिनो गोजामसिन मोनसे जोलुर बादायलायनाय, जायखौ डुरान्ड काप मुङै मिथिनाय जायो। बे गेलेनायखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि क'क्राझार साइ फिल्डआव गेलेनाय जागोन फैगौ 5 आगस्टनिफ्राय। बेनि अनगायैबो बड'लेण्डनिफ्राय बेयाव मोनसे हानजाया बाहागो लागोन होनना मिथिदों। थारैनो बियो गासै ओनसोलनिनो थाखाय गोजोनथाव, जेराव ओनसोलनि गोबां जोलुर गेलेग्रा लाइमोनफोरा जोलुर गेलेनायाव रोंगौथि गोनां लाइमोनफोरा गेलेनो खाबु मोनगोन। मख'नो गोनांदि मैया क'क्राझाराव इन्डियान आर्मिनि बानजायनायाव डुरान्ड कापनि ट्रफिखौ गोबांथार समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन अल इन्डिया फुटबल फेडारेशननि मानगोनां आफादगिरि कल्याण सुब्बे बिथां, गेलेमु नेहाथारि बिथां, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबां अफिसियेल्स बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। आसाम राइफल्सनि आखायाव 2 आल्फानि सोद्रोमा हमजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया तिराप जिल्लायाव आसाम राइफल्सनि खुंसा बेटेलियननि मोनसे सिग्रोमनायाव 2 आल्फानि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हमजानाय 2 आल्फानि सोद्रोमाफोरखौ ऋतुराज गहाय उर्फे पुलिन अखम आरो मन्टु नेयक उर्फे माइना अखम होननानै सिनायथिनाय जादों। एबारनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरखौ थगायनो मोननाय नंला मण्डलफोरा, बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा।
थारैनो जों बयबो मिथिगौ गोबाव समनिफ्रायनो आसामनि गोबां सार्केल अफिसफोरावनो गोबां मण्डलफोरा सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय हानि बायदिसिना हाबा मावनायनि मुङाव गोबां रां घुस लाबोबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव गोबांथार मण्डलफोरखौनो रां घुस लानानै हमजानाय समाजारि बिजोंफोराव नुबोबाय थाबोदों। थारैनो बेफोरखौ नोजोर बोनानैनो मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हानि सायाव माखासे थांखिफोर लानाय जासिगोन आरो बेफोरखौ फैबाय थानाय आयेन आफादनि जथुम्मायावनो थि खालामनाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आगुनि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि गेजेराव जानाय दान्थे बिदान्थेया दासिमबो जोबना थाङाखै, जेराव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा BTC आव मोन 15टा एसेम्बलि मासिनि गेजेराव मोन 10टाखौल' ST रिजार्भ बिनायखौ लानानै गोजोननाय मोनाखैमोन आरो बेखौनो लानानै भारतनि बिसायख'थि आय'गनि सिगाङाव ABSUनि दाबिखौ हेंथा होनायखौ लानानैनो जादों बे दावराव दावसिया, जेराव गावहा मोन 15टा मासिनि गेजेराव मोन 15टाखौनो ST रिजार्भ जानांगौ होनना दाबि दैखांदों। थारैनो बेखौ लानानैनो मैया ABSUनि आफादगिरि बिथाङा बुंदों दि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बै समाव अब्ला मानोथो BTCनि मासिखौ 40टा मासियाव 40टाबो ST रिजार्भ लायाखैमोन होनना गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।